खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि माखासे मानि ओनसोलाव दंफां लाइफां दानस्रांनायनि कम्पिटिशन आरो माब्ला बेफोरबायदि दंफां लाइफां दानस्रांनायनिफ्राय रैखाथि मोनगोन सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ बे समाव आरो बयनिख्रुइबो देरसिन आरो गिलु बालुसिन खौराङानो जाहैबाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ गिलु बालु जोबस्रांगासिनो दं एबा दंफां लाइफाङा जोबस्रांगासिनो दङ आरो बेनिख्रुइ देरसिन खौराङानो जाहैबायदि सिखना जोहोलाव काजलगाव डिभिजन खुंग्रिं रेन्जनि माखासे ओनसोलाव गिलु बालु हाइजेक आरो राउन्डआप मुंनि हाग्रा मुलि सारनानै हाग्रा ओनसोलफोरखौ सिलिंखार खालामदों आरो मख'नांगोनदि थांनाय बोसोरावसो हाइजेक आरो राउन्डआप मुंनि मुलि सारनायजों मैदेरा मोनजाफ्लांनानै मैदेरनिबो जिउ खहा जानाय खौरांखौ नोंथांमोना मोनबाय आरो बेफोरबायदि राउन्डआप गिलु बालु दंफां लाइफां थैग्रा मुलि गिलु बालु हाग्रा बंग्रा जोबस्रांग्रा बेफोरबायदि मुलिखौ सारदों खुंग्रिं रेन्जनि माखासे मानि ओनसोलाव नोंथांमोना जोंनि बे एक्सक्लुसिव भिजुअलनि गेजेरजों नायलां माब्रै गिलु बालुयै हाइजेक आरो राउन्डआप मुंनि गिलु बालु दंफां लाइफां फोजोबस्रांग्रा बे मुलिफोरखौ सारनानै फारफ्रोमथिंनिफ्राय दुखुनांथावै सिलिंखार खालामलांदों सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि गोबां आफाद आरो माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बारे बारे खनले रायजो राजाफोरखौ एवारनेस होबोदों गोबां बाथ्रा बुंबोदों नाथाय माखासे दुथां सुबुंफोरा बेफोरबायदि सानफा एफा सानफ्रोमबो दंफां लाइफां दानफायनानै सिलिंखार खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों जे राउन्डआप आरो हाइजेक मुनि बेफोरबायदि मुलिया गिदिर दंफां लाइफांब्लाबो फोजोबस्रांनो हानाय मोनसे गिलु बालु आरो बेखौ दिनै बिटिसि हाग्रा बिफाननि दैदेनगिरिफ्रा माब्रैहाय नोजोर होदों थारैनो सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ जोबस्रांनायनिफ्राय रैखाथि होनो हागोन ना बिटिसि हाग्रा बिफाननि दैदेनगिरिफ्रा जेराव गोबां मानि अजद दैखांबोबाय थादों जे आथिखालनि बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारी बिथाङा गोहैले महरै बिटिसि हाग्रा बिफाननि बिबानखौ मावबोदों होननानै गोबां बाथ्रा बुंदों गोबां दैदेनगिरिफ्रा दानिया नायलांदो बिदिब्ला माब्रै हाइजेक आरो राउन्डआप मुंनि गिलु बालु मुलिफोरखौ होनानै दंफां लाइफांफोरखौ फोजोबस्रांनाय एक्सक्लुसिव भिजुअलफोरखौ नोंथांमोना नायलांदो